खुलुमबाय गासैखौबो। दिनै नोंथांमोननि गेजेराव आङो मोनसे मोजां खबर आरो मोनसे गाज्रि खबर लानानै फैदों। नोंथांमोना आंनि फेसबुक फ्रेन्ड दंखायोब्ला जानांगौ मिथिखादों एसे एला। गिबियावनो आङो गाज्रि खबरखौनो एसे फोरमायग्रोनोसै। गाज्रि खबरा जाहैबाय दिनै जोंनि बाबाया जोंनि गेजेराव गैलिया। जोङो जोबोर नाजादोंमोन मेडिकेलनि माबाजों जेनेबा नलबारि लांलाय, गुवाहाटि लांलाय, मुसलपुर लांलाय गोबां नाजादोंमोन आरो आं दाख्लैफोरसो मोनसे भिडिअबो होदोंमोन जे नलबारि खुस्रखा हस्पिटालाव लांनाय एसे हामदोंमोनबो मानसिया। ओमफ्राय आरो साननै सानथामनि उनाव एसे बारा जाफिननायखाय जोङो जिएमसिआव लांदोंमोन। ओमफ्राय बे जिएमसिआवनो जिउ गोमायो आरो। दा लोगोफोर बाथ्राया जाहैबाय आङो बेफोरबायदि माने कन्डिसनावबो भिडिअ बानायदों मोनसेल' जाहोननि थाखाय जे आंनि फिलिंखौ नोंथांमोननि सिगाङाव एसे फोरमायनो होननानै। दा ओरैबायदि जाहैयो फिलिंआ जेब्ला मानसिया गोथाङैनो दंमोन अब्लाथ' जोंफोरो बिफा फिसाला बायदिसिना ओरै गोबां जाहोननि थाखाय गोबां बाथ्रानि थाखाय नांलाय खमलाय बा ओरैनो रागा जोंलायनाय बाथ्रा सेरलायनाय बिदि जायोमोन। नाथाय दिनै बुजि मोनदों आरो दिनै जेब्ला बाबाया जोंखौ गारनानै थाङो अब्ला माबायदि मोनो बेखौ दिनैसो बुजिदों। स' बेखायनो नोंथांमोनखौबो बेखौनो बुंनो सानो जे गोबां गथ'फोरानो बिफा बिमाजों नांलायो खमलायो बेफोरबायदिखौ आं जेनेबा खालामनाङा होनना नोंथांमोनखौ खावलायो आरो। माने थानाय समावथ' बिनि माबाखौ बुजि मोना, मुल्यखौ बुजि मोना। नाथाय जेब्ला गैया जायो अब्लासो बेसे दुखु नाङो बेखौ दा आङो फोरमायस' हाया नोंथांमोननो। स' बेखिनिया दा फादारनि माबायाथ' 1 तारिखआवनो जाबाय। 1 तारिखआवनो जोङो फादारखौ बिदाय होदों, सावदों आरो। दा जों दाहाखौ 7 तारिखआव लानाय जागोन खोमा, दाहा हेंगारना दोनथ'गोन। आरो बेनि थाखायनो आङो दा जानाय लोंनाय ओरै खालामनो मोनथ'वाखै। माने फिथाइ सामथाइ ओरै जानो मोन्दों आरो लोगोसे आइया दङ इयाव। लोगोसेनो दा आङो चेयाराव जनो मोना माबानो मोना बिदि गाहायाव जदों आरो। स' बेथ' जेनेबा बाबानि माबा बा गाज्रि खबरा। ओमफ्राय लोगोफोर मोजां खबरा जाहैबाय नोंथांमोननि अननायावनो जेनेबा आंनिया गुगोल एडसेन्सनि पिनआ फैदों। दाखालि आं गुवाहाटियाव थाबानो फैदोंमोन आरो बै समावथ' आरो बहा भिडिअ बानायनो हानो। जोबोर मोजां नांदों बे मोनसेनि थाखाय नोंथांमोना जे आंखौ सापर्ट खालामनानै दिनै गुगोल फैहोबाय आरो साबस्क्राइबाराबो एसे बारायलांदों। स' गोजोननायाबो जोबोर गोजोननाय मोन्दों। थेंक इउ स' माच नोंथांमोननिसिम। बिदिनो एसे सापर्ट खालामलांबाय था होमबाना जोंबोथ' एसां धोनि न'खरनि नङा, गोरिब न'खरनि मानसि जोङो बेफोरजोंनो माबा मोनसे जुदि मोजां खालामनो हायोब्ला नोंथांमोननि माबाया थाहैगोन आरो। जेनेबा नोंथांमोननि सिगाङाव खर' गंग्लायनानै माने बेखौनो बुङो जे एसे हेल्प खालामदो चेनेलखौ गोदोर खालामलांनायाव। आंबो सम मोनथाराखै दा भिडिअफोरखौ मोजां बानायनो थाखाय। बिदिनो एसे माबाफोरल' होबाय थाथ'दो आरो। मानोना भिडिअखौबो माबा चेनेलखौबो लाखिनांगौ जायो नालाय। स' आं बारा बाहेरायावबो गिदिंनो मोनथ'वाखै मायाखै। साननैसो उनाव मोजां होनो सानबाय आरो थुलुंगानाय मोन्दों जे नोंथांमोना गुगोल पिनखौ फायहोबाय। दा गुगोल पिन फैनाय मानेथ' आरो पेमेन्टनि माबाया लेनदेनाथ' क्लियार जाखासिगोन। खिन्थु आंनिया दा $100 जाथ'वाखै नालाय आं दिहुननो हाथ'वा दा। अब्लाबो जोबोर गोजोननाय मोन्दों बेखिनियाव लागै नोंथांमोना सापर्ट खालामदों आरो आसा खालामो जेनेबा इयुनाव लागै सापर्ट खालामबाय थागोन होननानै। ओमफ्राय दा जोंनियाथ' जेनेबा दाहा हेंगारनो जाथ'वाखै आरो सानथाम दंबावो। दा बेखिनियाव जोङो धोरोम बिजाब फरायनो होदों आरो मोना दौरिफोर लिंनानै। स' बे धोरोम बिजाब फरायनायखौबो आसा खालामो माने आं सानो जेनेबा नोंथांमोननो एसे भिडिअखौ होगोन होननानै। मथा मथि आधा घन्टा बा 40 मिनिटसोनि जागोन। अब्लाबो आं आपल'ड खालामगोन। सोरबाफोर गोसो गुदुं दङब्ला धोरोम बिजाब फरायनायखौ खोनासंनो गोसो दङब्ला भिडिअखौ नायजागोन आरो। आं दा नैबेखौ होग्रोनोसै ओमफ्राय दा मोनायाव आङो धोरोम बिजाब फरायनायनि भिडिअखौ आपल'ड खालामगोन। स' लोगोफोर बिदिनो सापर्ट खालामबाय था। किप वाचिं, किप सापर्टिं एन्ड प्लिज सोरबा गोदान फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालाम। थेंक इउ स' माच।